जाबाय नालाय 52 आव हाबबाय जानुवारि नै आंनि बैसोआ जायाखै दासो 22 बैसोला मरमहा बैसो बुंना लानायाव आंहा बिराद माने क्रेडिट माने मोजां नाङो आंनि लोगोफोरखौ आं लोगो मोनदों गोबां लोगो दं आंहा बरमायाव ओमफ्राय दा माने नुथ'वाखै ओमफ्राय समाया आरो बेफोर गानखौ रोजाबनो बा मेथाइखौ रोजाबनो थेवबो आंहा कमेडियान नालाय कमेडि गान रोजाबनानै आं मोजां मोनो